हेल' लोगोफोर, जोंनि बड' इनफ' पइन्ट इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। सानफ्रोमबो गाहाम देहानि राहानि सोमोन्दै बर' रावजों भिडिअ' नायबाय थानो थाखाय चेनेलखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। अब्ला फै जागायदिनि। हराव बे मोन 8 जिनिसखौ दाजा, बेयो सावस्रिखौ खहा खालामनो हागौ। जुदि नोंथाङाबो मोनायाव बे मोन 8 जिनिसफोरनि मादाव जायखिजाया मोनसे जायो अब्ला सांग्रां जा। बेफोर बेसादफोरखौ मोनायाव जानाया नोंनि सावस्रिखौ गाज्रि खालामनो हागौ। हायोब्ला मोनायाव बे मोन 8 जिनिसफोर थामहिनबा मोनानि जाग्रा आदारखौ जानायनिफ्राय गोजानाव था। सेथियाव दङ स्नेक्स एबा चिप्सफोर। मोनायाव माखासे जिनिसफोर जानायखौ नागारब्ला साबसिन जागोन। बेयाव स्नेक्स एबा चिप्स बायदि जिनिसफोर दंफायो। बबेखानि सानावबो बेफोरनि जानाया खहा गोनां। नंगुबैयै बेफोराव बांद्राय बिबांनि मन'सडियाम ग्लुटामेट थायो, जाय नोंथांखौ उन्दुनायनि जेंनाजों लोगोसे गुबुन सावस्रि जेंनाफोरबो होनो हागौ। नैथियाव दङ जौ निसा जाग्रा। मोनायाव उन्दुनायनि एसे सिगां जायखिजाया रोखोमनि फेग्रा मुवा एबा जौ लोंनाया नोंथांनि थाखाय जोबोद खहा गोनां जानो हागौ। बेयो नोंनि उन्दुनायावबो गोहोम खोख्लैनो हागौ। गुबैयै जौआ उन्दुनायनि गुनखौ गाज्रि खालामो, उन्दुनायनि समखौ बाङाइ खालामो। बेयाव गोबां केल'रिबो थायो। थामथियाव दङ पिज्जा। गोबां समावनो मानसिफ्रा मोनायाव पार्टियाव एबा जानो थाखाय बायजोआव थांनो थाखाय पिज्जा मोजां मोनो। नाथाय नोंथांनि जाग्रा खान्थिया बेखौ हजम खालामनो थाखाय गोब्राब नाजानांगोन। बेनि अनगायैबो पिज्जायाव जोबोद गोजौ ग्रीस थायो आरो बेयाव बाहायजानाय सस आरो गुबुन मस्लाफोरा नोंथांनि थाखाय बिखा खामनायनि खैफोदखौ बांहोयो। बेनिखायनो बेखौ मोनायाव बाहायनो नाङा। ब्रैथियाव दङ बार्गार। उन्दुनायनि सिगां बार्गार जानायाबो सावस्रिनि थाखाय खहा गोनां। बार्गाराव पनिर आरो सस बाहायनानै जों बेनि थावनायखौ बांहोनो हागौ, नाथाय बेफोर बेसादफोरा उदैयाव मिथिंगायारि एसिडनि दिहुनथायखौ बांहोयो, जाय बिखा खामनायनि जेंनानि जाहोन जानो हागौ। बेनिखायनो पनिर आरो ससजों बार्गार जानो नाजा। बाथियाव दङ पास्ता। पास्ताया केल'रिजों बुंफबनाय आरो बेयाव बांसिन केल'रि थायो। बेवहाय गोबां बिबांनि कार्बहाइड्रेट थायो जाय मेदायाव सोलायजायो। बेनि अनगायैबो बेखौ पनिर आरो गुबुन फेटि जिनिसफोरजों बानायनाय जायो, जाय बेनि ग्लाइसेमिक इन्डेक्सखौ जोबोद गोजौ खालामो। मोनायाव बेनि बाहायनाया बिखा आरो जाग्रा खान्थिनि थाखाय खहा गोनां। दथियाव दङ बेबादि मैगंफोर। माखासे मैगं-थाइगंफोराव गोबां दिहुननो हायै फाइबार थायो, जाय नोंखौ गोबाव समसिम आबुं लाखियो आरो जाग्रा खान्थिया लासै-लासै खामानि मावनो हमो। बेबादि थासारियाव नोंहा गेस एबा गुबुन जाग्रा आदारनि जेंनाफोर जानो हागौ। बेफोरबायदि मैगं-थाइगंफोरखौ मोनायाव एंगारनांगौ। बेफोराव पियाज, ब्रकलि, कबि बायदि गोबां मैगं-थाइगंफोर दंफायो। स्निथियाव दङ एन्जर बेदर। एन्जर बेदरआ प्रटिन आरो आयरननि फुंखा, नाथाय बेखौ बांद्राय जानाया नोंखौ जिरायनाय गैयै खालामनो हागौ आरो बेयो नोंथांनि उन्दुनायावबो गोहोम खोख्लैनो हागौ। बेनिखायनो जुदि नोंथाङा गोथौवै उन्दुनो लुबैयो, अब्ला मोनायाव एन्जर बेदरखौ नेवसि। दाइनथियाव दङ डार्क चकलेट। डार्क चकलेटआव गोबां केफिन आरो गुबुन उत्तेजक थायो, जाय बिखाखौ जिरायनाय आरो मेलेमखौ नोजोर होनायनि अनगायै खामानि मावहोयो। बेयो नोंनि उन्दुनायखौ गाज्रियै गोहोम खोख्लैनो हागौ। अब्ला लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबबाय। नोंथाङा भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ लाइक, साबस्क्राइब, कमेन्ट एन्ड शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।